बेनिखायनो हाग्रामा महिलारि जिथु दाय जाबसिन नागिरनाय जे आबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर'आनो इलेक्सन कमिसनाव फिदिंनानै बेबायदि रिपर्ट बर'फ्रा लुगैनाय बायदि जाहोआखै होननानै जिथु बुंदों बे सम्पूर्ण मिसा बेसलेस कारण बिथाङा कन्स्टिटिउसन मिथिया कन्स्टिटिउसन प्रभिजननि मिथिया इलेक्सन कमिसननि जिथु अथरिटि जिथु पावार बेखौबो जेबो रोङा आरो बेनिखायनो जानला मोनला स्टेटमेन्ट होनाय गाव जे जाम्बा बेखौसो प्रमान होदों इलेक्सन कमिसना मोनसे इन्डिपेन्डेन्ट अर्गानाइजेसन सरकारनि आरो बियो कन्स्टिटिउसनाव जिबायदि प्रभिजन दं बिनि सायाव सम्पूर्ण फोथायनानै बिश्वास खालामनानै बिथांमोना डिसिसनखौ लायो इलेक्सन कमिसनखौ प्रधानमन्त्रियाबो बोसोन होनानै गावनि गोसो मथे बाहायनो हाया राष्ट्रपतियाबो हाया कुनु राजनिति दल हाया कुनु अफिसारानो हाया बे कन्स्टिटिउसना जिबायदि बेखौ नोजोर होनानै कन्स्टिटिउसना थिननाय मथे खामानि मावो आरो बे रावनिबो बोसोन लाया बेनिखायनो हाग्रामा महिलारि जिथु दाय जाबसिन नागिरनाय जे आबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर'आनो इलेक्सन कमिसनाव फिदिंनानै बेबायदि रिपर्ट बर'फ्रा लुगैनाय बायदि जाहोआखै होननानै जिथु बुंदों बे सम्पूर्ण मिसा बेसलेस कारण बिथाङा कन्स्टिटिउसन मिथिया कन्स्टिटिउसन प्रभिजननि मिथिया इलेक्सन कमिसननि जिथु अथरिटि जिथु पावार बेखौबो जेबो रोङा आरो बेनिखायनो जानला मोनला स्टेटमेन्ट होनाय गाव जे जाम्बा बेखौसो प्रमान होदों बेयावसो प्रमद बर'आबो 7 स्टारनि केन्टिनाव जायो बे जानाय लोंनायखौ सिन्था खालामनानै जातिनि खामानि मावनो हाया जों अफिसाव थांनानै मोन्दों बेयाव 7 स्टारनि खुनु किटचेन गैया बिथांनि जिथु प्रसार बे अपप्रसारसो मानसिया थांना थानो जानांगोन खिन्थु जानायखौ लानानै सावरायनांगौ बाथ्रा गैया दा जानाय लोंनायनि बाथ्रा सावरायनांगौबा जों हाग्रामा महिलारि 1000 टाइम्स माबाफोरखौ जों बुंनो हागौ खिन्थु जों बेफोरखौ बुंनो गैया खारन हाग्रामानि लेभेलाव जों सिन्था खालामनाय खोथाफोर बुंनो गोसो जाया सार बे समावहाय बिपि बा इउपिपिएलखौ मुंनि अनगायै दिनै जों गासैबो बर'फोरनि खहा जानो थांगासिनो दङ दिनै जोंनि बर'फ्रा माबायदि इउनिटि जानांगौ इउपिपिएलखौ सुइसाइडलाय जोंनि साननाय हनाय माबायदि जानांगौ सार माबायदि सानो राजनितियाव कुनु दिन बर'आनो जा जियानो जा जाथियानो राजनितियाव गोरोबलायनो थाखाय बे फाराग थाखागोन दा बेवहाय जाया रियेलिटि थागोन बेजोंनो रायजोफोर थागोन पलिटिकेलि आरो कुनु जनगोष्ठीयानो इउनाइटेड जाया बिभिन्न पलिटिकेल पार्टि थागोन पलिटिकेल पार्टिनि नीति आरो तर्क बेखौ फोथायग्रा गोबां मानसि थागोन बेनिखायनो जाया जातिनि थाखाय रायजो राजानि थाखाय ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावगोन बेजोंनो रायजोफोरा थागोन खिन्थु कुनु दिन खौसे जाया बे रियेलिटि बेखौ जाय बुजिया बेयो जानला मोनला बे रियेलिटिखौ बुजियालासेनो खौसे जानांगौ कुनु मिनिं गैया थेंक इउ